हमदों बै समाव बुथारनो हमदों बेफोरखौथ' नोजोर होआखै रावबो अनजालि दैमारि मोना गाबख्राव गाबख्राव मानो मेदाकाराव बुंनो गोनां जानाय हाजार बिजार मानसिफोर फैदों बेयावहा लास्ट मुहुर्तआव हाग्रामाया बुंबावदों जे फै नोंसोर एक्स एनडिबिफोरखौ आंबो लानानै फिल्डआवहा गावलायनि बेसांखिनि हाग्रामाया बुंबावदों अब्ला जों जुदि बेसांखिनि बुंग्रा मानसिखौ सरकाराव लाबोनो बोलो होयोबा एक्स एनडिबिफोरा बे बेसां लाजिथावना बेखाय दिनै प्रमद बर'आ थान्दा दिमागजों जिबायदि हारिनि जौगानाय खामानिखौ मावदों हारिनि मोजांनि थाखाय खामानि मावदों बेखौ नोजोर बोनानै जोंबो दङ आरो जेब्लायबो प्रमद बर' सारनि थाखाय जों खामानि मावगोन बेखिनिखौनो आं नोंथांमोननो बुङो आरो फैबाय थानाय समफोराव जेसेबां दा बिथांनि न'आव जों जि खालामना होबाय बिरबायनि न'आव जों नायनानै जोङो बिथांखौ फिल खालामदों जे बिथाङा सासे माने गावखौ संग्रामकारि होननानै जिखुनु जायगायाव बिथाङा बिटिआर गभर्नमेन्टनि सोमोन्दै बिटिआर एग्रिमेन्ट जानानै फैनायनि सोमोन्दै गोबांखौनो बिथाङा बानसावबाय थादों बुंबाय थादों बिटिआर सरकारा बिटिआर सुक्तिया गेसाव बिटिआर सुक्तिया जोबस्रांसिगोन होननानै बानस' जोनोम जायैनि सिगां बर'आ माने रैखाथि मोनखानाय हारि बानस'आ जोनोम जायैनि सिगां आरो बिटिआर जेब्ला बिटिआरआ सुक्ति जानानै फैबाय बिटिआर सुक्ति जानानै फैनायनि उनाव सागानगिरिफोरा जेब्ला सागान होनानै फैबाय मानगोनां रन्जन दैमारि सारा जेब्ला सनाय डिजिगनेटेड केम्पआव थांनानै रायजो राजाखौ लोगो हमहैयो बिथाङानो बुंनाय बाथ्रा जे बिटिआर सरकारा मोनसे मोजां गोरोबथा जोंनो लागै होबाय जोंनि हालामनि जोंनि ओनसोलनि जौगानायनि बा जोंनि हारिनि थाखाय मोनसे मोजां सेफगार्ड जों मोजां अनलायनानै बेवहाय जों खामानि मावलांनो हासिगोन होननानै बिथाङानो बिटिआर सरकारखौ मोजां इन्सुरेन्स होबाय दा बे बानस'मोन बायदियालाय सोर बेलाय बानस' संग्रामकारि मालानिफ्राय मा संग्राम खालामनाय बेलाय ना मायबा मोनसे प्रेक्टिकेलि गाव आर्मि पुलिसफोरदों माबा मोनसे खालामजाफेरदों ना बिनि न'खरफोरा आर्मि पुलिसजों खस्थ' मोननाय जेबो संग्रामनि मानसियानो नङा बेबायदि मानसिनि कुइसनखौनो लाबोनाङा दायो ओरैबायदि माने गावनो गेसाव बुंनो थाङोब्ला गावनो गेसाव बेखाय जिथिंबो बे गेसावखौ नुहुरबाय थादों जिहेतु बिटिआर गभर्नमेन्टखौ बिटिआर एग्रिमेन्ट खालामना फैनायनि उनाव सागानगिरिफ्रानो मोजां मोनसे एग्रिमेन्ट होननानै फोथायनानै सागान होनानै फैबाय आरो गाव गावनि खुगाजोंनो जायफोर सागानगिरि बिथांमोना बुंबाय मानाव गेदेर रन्जन दैमारि मोनाबो बुंबाय बेयावलाय बानस'आलाय सोर बेलाय बुंनोलाय बेखाय बिसोर जिबायदि रोदा स्रें स्रें नुलायनायै लेक्सार होथिंदों दाखालि बावै नोंथांमोनाथ' नुबाय जे प्रहलाद ना मा नाम बै हाई सेकेन्डारि क'क्राझार हाई सेकेन्डारि फिल्डआव एनडिबिखौ ओरैबायदि गाज्रि बुंबाय बेबायदि मानसिजों सिथाबनानै बिथाङा लेक्सार होथिंनायखौ जों नुबाय थादों दायो बेबायदि मानसिजों जुदि सिथाबनानै खामानि मावो बेलाय सोर संग्रामकारि जानो हानो गतिके बिथांनि बुंनायखौ आंनिबो लाजिथावना बिथाङा बेबायदि बुंनो समाया जायफोरा संग्राम खालामनानै दिनैसिम दङ मोजां मोनसे परिबेसखौ लानानै बर' हारिया थांनानै थाथों बेखौ लुबैदों बिथांमोना सिरियैनो बिटिआर गभर्नमेन्टजों मोजाङै लोगो लानानै खामानि मावलांगासिनो दं बानस'मोन बायदिनि खोथायावहा रावबो रायजो राजायाबो गोजावा जोंनि हिस्टरिखौ नुबोदों एनडिबिनि हिस्टरिखौ नुबोदों बिएलटिनि हिस्टरिखौ नुबोदों जोंनि संग्रामकारिफोरनि हिस्टरिफोरखौ रायजो राजाया नुबोदों गतिके माबायदिहै हारिया थांनाया मोजां जों बाखि गुबुन थांखांनाय जाथायफोरखौ जों बुरखांनो सानाब्लाबो बुरखांनो गोनां जायो मानि जाहोनाव जिहेतु जोंनि गेजेराव गुलाय गुजायखौ लाबोबाय थायो अब्ला जों बुरखांनो गोनां जायो बेखाय बानस'मोननि खोथाखौ लानानै रायजो राजा गोजाव नाङा दरखार गैया रन्जन दैमारि मोन बायदियानो मोजां होननानै बिटिआर गभर्नमेन्टखौ सागान होनानै फैखांनायनि उनावहा सनाय डिजिगनेटेड केम्पआव मोजाङै रायजो राजाखौ बुंफैबाय गतिके जों बिथांमोननि बिथोन बायदियैनो जोङो दिनै
बिटिआरखौ माबोरै इमप्लिमेन्ट खालामलांनो हायो बिनि सायाव जों नांगासिनो दङ, खालामलांगासिनो दङ। ओमफ्राय जायफोर साफा सानै बिदिनो एक्स एन डि एफ बिनिफ्राय BPF आव थांनाय दोङो बिसोर हिस्ट'रिखौ बुजिखाया। जिबनाव बे NDP नि हिस्ट'रि हाग्रामादों जि अयथासार खालामजानाय बिनि हिस्ट'रिखौ जेबो मिथिखाया। जाय बिदि मानसियासो थांदों आरो। बेखायनो बेखिनिखौनो बुंबाय आं नोंथांमोन चेनेलाव। गोजोन्थों। रोजा रोजा साबायखर हरदों। दिनै आंनि फिसाया गोबाव बोसोर जेलाव दं। बिथाङा आंनि जोंनि दुखु दाहाखौ बुजिनानै जोंनि न'खरफोरखौ नायनानै गोरिब गुन्द्रा जों हावरियाखौ अननानै दिनै न' गंसे लुनानै होफैबाय। बिनि थाखाय सारखौ हामबाय होनदों। आरो सारा जिखिनि जोङो न'खौ मोनदों, न'खौबो जोंनो नांगौ आरो जोंनो दिनै मानसियाबो गनांगौ। सारनि सायावनो जोङो आसा भरसा खालामनाय थाबाय। दिनै गोबाव बोसोर जाबाय, हयथ'बा सारा थांनाय समफोराव सम मोनाखैमोन खबर लानो, बा माबा मोनसे बेस्थ'था गावनि खामानिनि थाखाय खबर मोनाखैमोन। दिनै बिथाङा सारा दिनै प्रमद बर' सारा जोंखौ अननानै जेन' दिनैनिफ्राय लानानै दानिफ्राय लानानै जेन' नायो, नोजोर होयो आरो बेबायदिनो हेफाजाब जोङो दुखुआव सुखुआव जोंखौ सहाय होलाङो। दिनै गोबां संसाराव दिनै जोङो फिसाय गैया हिसाबै रान्दि बायदि जोङो थांनानै थानो गोनां जादों। सारा जेन' सारनि सायाव फोथायनाय थाबाय जोङो। सारा जोंखौ सारा जोंनो दाखालि क'क्राझाराव थांनायाव खोथा होनाय बायदि सारा जेन' मावफुङो, बेखौनो आङो खावलायदों सारनिसिम। बिथां प्रमद बर' बिथाङा नोंथांनि फिसा एबा जेलाव थानायखौ माबायदि बख'नो थाखाय थांखि लादों? मा खोथा होदों? सारा बख'गोन होननानै जोंनि सिगाङाव खोथा होदों। जोङो फोथायनाय दं सारनिसिम। आरो सारा बिसोरखौ बख'नानै जेन' बेबायदिनो हारिनि थाखाय, जाथिनि थाखाय मोजां खामानि जेन' मावलाङो। बख'नानै बिसोरखौबो लाफानानै गावसोरजोंनो लाफानानै ज' ज'यै जेन' खौसेयै अनलायलायनानै बिदा फंबाय हिसाबै जेन' अनलायनानै खामानिफोरखौ मावलाङो। जों बिसोरखौनो आसा खालामबाय। बिसोरखौ जेन' मोजाङै मोजां बख'नानै होयो। आरो बेबायदिनो सारानो जेन' फैबाय थानाय समफ्रावबो बेबायदिनो मोजाङै बख'नानै बिदिनो मावलांबाय थागोन होननानै जोङो आसा खालामदों आरो सारनिसिम फोथायनाय दं। बे न'खौ लुनायनि सिगां जेनेबा नोंसोरनिफ्राय बिनाय जादोंमोन ना गाव गोसो बेनो होनाय जादों? गाव गोसोयै होनाय जादों। बेबायदिनो गावनि थोननाय बायदि बे सारमोनखौ थोनदों। माखासे मानसिफोरखौ सारा थोनहरदों, गावथ' फैनो हायाखै सारा। ओमफ्राय सारमोननि दारै